जा जाति खुरमा बाहागि बिसोरो गोसोखांनानै सिमोन थांनाय बोसोरनिफ्राय जागायबोनानै देग्लायबो जों बे प्रग्रामखौ लादों। बे प्रग्रामा जोंना बैसागुखौ बरायनायजों लोगोसे जाति खुरमाफ्रा माबादि थालायनांगौ अनलायनांगौ बे फोरबोखौनो फालिनायनि गेजेरजों जोङो सिमोनबो सावरायनानै देग्लायबो बेखौनो हांख्रायनानै जा दं जा फैनो हायो जा एसे दरसे बेदर जानानै बा खनजानानै जोङो बैसागु फोरबोखौ फालिनो हायो बेखौनो नोजोर बोनानै सिमोन एसेबाबो जों खुंफुंनायाव एसे खम जादोंमोन। देग्लाय जोङो जोंनि जे हांख्रायनायाव नाजानाय जाति खुरमा बाय बाहागिफोरखौ हांख्रायनानै जोङो लाबोनो हादों। बिनि थाखाय जों लिंहरनाय जाय सोद्रोमाफोर बिसोरखौ नुजाफैनो हानायनि थाखाय जोङो गिबियावनो साबायखर बावबाय। दा बिथांमोननि सिनायथिखौ एसे उनावहाय फारियै होनाय जागोन। दा जोङो गिबियावहाय जानाय लोंनायनि सिगां मोनसे हाबाफारि लानो नागिरदों। बेनो गिदिरा उन्दैखौ आशीर्बाद बावनाय आरो उन्दैफ्रा गिदिरखौ खुलुमनाय बे हाबाफारिजों जोङो खुंफुंलांनो गिबियावनो जोङो हाबाफारि लादों। बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि बे जाति खुरमा बाय बाहागिनि अनजालु अनजालि गासिबो उन्दैफोर आरो गिदिरफोर जयैनो जोङो सन्मान लालायनो थाखाय जोङो गिबियावनो हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो बयखौबो बे नैबे जोंनि फिसायैबाबो बानायनाय न'सायावहाय फैनानै गिबि खुलुमलायनो बा सन्मान बावलायनो थाखाय आङो हांख्रायहरनाय जाबाय। बेनिखायनो गासिबो जेनो बावहाय फैनानै गाव गावनि सिनायथिजों लोगोसे हाबाफारिखौ लाफैयो बेनि थाखाय आङो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। Annem
बायदि गोसो थैयो आं नोंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो आं नोंखौ थैनो बायदि गोसो थैयो Sona rupaya lai गिदिर नङा सना फैसा थाखायालाय जेबो नङा सना रुपायालाय गिदिर नङा फैसा थाखायालाय जेबो नङा खाफालाव लिरखानाय आखायाव दंखाब्ला आलो गोजोन रायजो जालांगोन जों खासन खासन जोंनाव खासन आगै खासन खासन जोंनाव खासन नोमा नोम्बाया खरा होनोब्लालाय बबाव गनो नोंदा नोम्बवा खरा होनोब्लालाय माथो जानो इन्जुर हाब्रनानै लागोन जों नोंखौ मोसौ जावनानै खावगोन जों नोंखौ बारा बारा फाग्ला बयजों खावनानै लायथारगोन जों खासन खासन जोंनाव खासन आगै खासन खासन जोंनाव खासन बुंनो थाङोब्ला जोंहानो पस्टखालि आइया प्राइज होदों मोजां मोसानायखौ मोजां मोननानै बिसिजाय सानैजों मोसानायखौ मोजां मोननानै आइया प्राइज होदों Bye.
Roses मा खालामदों? पिकनिक बेदर बानायदों। गोबां मानसि जागोन नालाय बिनिखायनो बुरजा बानायनाय जादों। बाजैनि बाव मा संदों? बाव दालि हाबाब ओरो माबायदि संदों नायनोसै। उखुन्दैयाबो दे गोथाव गोथाव संथारदो मोजाङैनो। कुन्द्रैयो नोंसिना हो बेदरा जानोसै नामा? जानाया जाबायानो माने बिथै होबानो मोनबायानो आरो दे मोननाय लामायाव फैबाय जाजानोसै। दे मा खालामदों बाजैमोनहा? Semua pulau baik, pulau. Dada bersayu, kuih bersayu. Dada bersayu, kuih bersayu. Malah jemput bayi ya. Nei, ayah saya nei. Sepeda di labu. Oh, nih buku kenapa? Nei, kurang nak kau. Ya, mbak belum langgar nih. Bawa bawa kasih kau. Mana kau lah? Lagi ni boleh. Lagi ni aku boleh yang ni. Kurang lagi sih. Dia saja ke. Apa ni? Bapa purna di sedar der sini. Oh, betul. Kakak enggak boleh. Ini saja. Ini nama. खाजिया बोरै जाखो जानायाखै जानाया एबार जानाय नायनोसै दा बिदा सासेया बरिया जादों आं जानायसै नै रायजोफ्रा जानानै खोना जानाय नायदिया गोथाव जाथारदों खाजिया मोनजाबाय बेवाइफोर मोनजाबाय फंबाय मोनजाबाय गोथाव जाथारदों दे बेवाइ जादो दे जादो बाजै जादो आब' जादो बेवाइ मादै जादो आब' फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड राननाय सिस्टेमा जादो बेवाइ बिहामजोफोर आब' जादो बेदरा सफैयाखै जानोसो थिनबावबाय आंहा सिगां बे फटाफटहाय ओरैजाय माखासेया खुदै गनानै थागोन
Abuja simenja, Black Tiger simenja, hasta la building ni siada lain kenai bayi, kebayang negesiku, sana, kebayang negesiku. Abuja simenja, Black Tiger simenja, hasta la building ni siada lain kenai bayi, kebayang negesiku, sana, kebayang negesiku. Bye.
你看那个卫生的， Rồi không phóng lên này, không Zayu, zayu. không phóng lên này xin được. Zayu, zayu. Abo zagan. Nang bung kham sada mami sih deh. Mình bisa tiếp bạn. Nanti Saya ada kham sih mami. cái này là Awak nak sih deh.